डायलगाथ' एक्चुअली भुटानिस डायलगसोथ' बावबाय बावनाया थेवबाबो एसे माने सर्टैनो बुंसै नेमाला सिगिबै नागिबै खुलुमबाय गासैखौबो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो नैबे समाव बरायलाबाय गोबाव समनि उनाव नोंथांमोना जायखौ नेनानै दंमोन सिजौ जे सावथुन बेखौ नोंथांमोना नेनानै दंमोन नोंगौ फैयै फैयै बियो बे सिजौ सावथुन बे सावथुना रायजो राजानि गेजेराव नुनो थांसिगोन थामहिनबा बिथांमोना बेखौ लन्च खालामसिगोन बावैसो उनाव आरो बे समाव आङो बिथांमोनजों सिजौनि टीम बे हान्जा बिथांमोनजों सावरायगोन आरो आंजों लोगोसेनो बे सावथुननिनो डाइरेक्टर बिथाङा दङ गिबियाव नोंथांखौ आपनागे এই সময়ত মই आदरै लायছো आरो लोगोसेनो नोंथांमोना मिथिखायो गासैनिबो आंगो बिथां ओम प्रकाश खेरगातारि बिथाङाबो जोंनि स्टुडिय'आव दङ नैबे समाव नोंथांखौबो बड'लेण्ड बुब्लि जाना गिबियावनो बरायना लाबाय मा बुंगोन बे समाव नोंथांमोना नैबे रायजो राजानि गेजेराव गोबाव सम जिहेथे मोनसे मानसिफोरा हांखुर जानानै दंमोन जे सिजौ सावथुना माब्ला ओंखारगोन बेबायदि मोनसे हांखुर जाना दङ आरो बेनि गेजेरावबो खोब बाख्नायनांगोन बेवहाय नोंथांमोना नेशनेल आरो इन्टारनेशनेलाव नोंथांमोना बे मोनसे बान्था मोननो हाबाय एवार्ड मोननो हाबाय बे समाव मा बुंगोन आरो रायजो राजाफोरा माब्ला बेखौ बे सावथुनखौ नुनो मोनगोन सिजौनि सोमोन्दैथ' आवगोलबो अनेक जोंना सावरायनाय जाखाबायनो सिजौ फिल्मा दा रायजोफोरा नुनो मोनसिगोन दा जोंना माने एक्चुअली डुवेल लेंगुवेजाव जोङो सानगासिनो दं मोनसे एसामिस आरो मोनसे बर' बे माने नोंना थिएटारिकेल माने हल रिलिज जागोन आरो बेखौ थ' दा जोङो गामि रिमट एरियाफोराव दा जों प्रजेक्टाराव जे देखायो गामिफोराव थ' बिनि थाखाय जों अलरेडि जोङो मोनसे नाम्बार होनाय जागोन थ' बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जाय कमिटिया माने सिजौ फिल्मखौ लांनो नागिरो बे आंजों कन्टेक्ट खालामबानो जागोन आरो सिजौ फिल्माव रिसेन्टलि जोंना चाइल्ड एक्टर हिसाबाव वाशिंटन डिसि माने फेस्टिभेलाव जोंना माने बेस्ट चाइल्ड एक्टर माने जों मोननो हादों वाशिंटन डिसि साउथ एशियान फिल्म फेस्टिभेलाव তো বেনে আৰু কি ক'ব এই সময়ত আপুনি যে এইটো আপোনাৰ ডাইৰেকশ্যন কৰিলে আপোনাৰ কেনেকৈ অনুভৱ হ'ল কেনেকৈ লাগিল আপোনাৰ तो देखिए ये मेरी पहली फिल्म है तो सबसे पहले ये आए थे मेरे पास ये हमारी जो फिल्म है सीजो ये फ्यूडल एंटोनियो सिस्टम आपका इंडिया और भूटान बॉर्डर के बीच एग्जिस्ट हुआ था पहले तो भूटान में ये था तो उसका इम्पैक्ट आपका जितने भी लोग बॉर्डर एरियाज में रह रहे थे उनके ऊपर भी गिरा था तो असम के ज़्यादातर बोरो लोगों के ऊपर इसका बहुत ही एक बुरा इम्पैक्ट पड़ा था क्योंकि बहुत सारा ज़मीन था जिसका टैक्स यहाँ के बोरो लोगों को भूटानीस लोगों को देना पड़ता था तो जो लोग टैक्स नहीं दे पाते थे उनको स्लीव बनाकर ले जाएगा क्या करते थे भूटानीस लोग तो उस हिस्टोरिकल इवेंट्स के ऊपर ही है ये फिल्म तो ये सबसे पहले आए थे तो इन्होंने जब मुझे कहा कि ऐसा ऐसा इंसिडेंस हमारे यहाँ पर हुआ था तो आई वॉज रियली shocked I mean and also very much curious to know about it because whenever I used to hear about the word slavery the images of African slaves used to come in my mind because हमने उस तरह की फिल्में देखी है हमने स्लेवरी के ऊपर ज़्यादातर जितने भी फिल्म देखी है वो सब कुछ अफ्रीकन स्लेव्स के ऊपर जितने भी हुए थे वो सब देख के हमारा इमेज मतलब वही नॉलेज बन गया है तो जब इन्होंने कहा कि स्लेवरी यहाँ पर भी था तो उस चीज़ ने मुझे पुश किया कि चलो इसके ऊपर कुछ करते हैं तो हम निकल गए हमने रिसर्च किया और रिसर्च करने के बाद हमने एक काल्पनिक कहानी लिखी मैंने लिखी और लिखने के बाद हमने उस तरह से फिल्म बनाई तो पहले सिर्फ यही प्रोड्यूसर थे लेकिन उसके बाद हमें लगा कि नहीं इस फिल्म में और बजट चाहिए तो और एक प्रोड्यूसर इंक्लूड हो गए प्रियम खेरगातारी जी तो उन्होंने और ओम जी ये दोनों ने मिलकर इस फिल्म को प्रोड्यूस किया है और मेरी पहली फिल्म है तो यस आई एम वेरी मच एक्साइटेड बिकॉज दिस फिल्म इज़ गोइंग टू रीच द मासेस वेरी सून और सबसे पहले अभी सितंबर महीने में जितने भी रूरल एरियाज़ है BTAD में तो वहाँ पर आपको भी पता है और आपके माध्यम से मैं ये कहना चाहता हूँ कि जो है कि सरकार है वो कोशिश करे कि वहाँ पर छोटे छोटे मिनी थिएटर्स बने क्योंकि देखिए सिनेमा सिर्फ ऐसा नहीं है कि आप गए पॉपकॉर्न खाए घर आ गए सिर्फ वो एंटरटेनमेंट नहीं है उसके साथ ही एक नॉलेज एक सॉफ्ट पावर है जो एक जगह का इमेज बनाती है ना तो अगर थिएटर्स बनेंगे तो लोगों को बहुत सारी चीज़ों के बारे में पता चलेगा तो अभी तो जैसे कि थिएटर है नहीं तो इसीलिए इन्होंने ये डिसीजन लिया है कि वहाँ पर हम लोग प्रोजेक्शन करेंगे ऐसे छोटे छोटे जो हाँ ऐसे मोबाइल जो थिएटर की तरह होता है तो उस तरह से प्रोजेक्शन होगा तो वहाँ पर लोग आइए देखिए आशा करता हूँ ये फिल्म आपको पसंद आएगी और ये फिल्म ऐसा नहीं है कि सिर्फ बोरो लोगों के लिए है इसका लैंग्वेज बोरो है लेकिन मेरे हिसाब से एक कहानी अच्छी है और अच्छी कहानी हर भाषा के लोग हर जाति के लोगों को छूती है तो वही है
आइए सब लोग देखिए और देखने के बाद ज़रूर बताइए आपको ये फिल्म कैसी लगी, अच्छी बुरी हर कुछ। और मैं ये रिक्वेस्ट करूँगा कि देखिए एक फ़िल्म बनाने में बहुत पैसा लगता है और ज़्यादातर असम में नॉर्थ ईस्ट में क्या होता है, जब आप हिस्टोरिकल फिल्म बनाओगे तो उसमें और बजट चाहिए। तो कोई भी ऑडियंस जो ये फिल्म देखने आएगी, आप लोग प्लीज़ पायरेसी मत कीजिए, क्योंकि ये मोबाइल जो ये इसका जो प्रोजेक्शन होगा उसके कुछ दिनों बाद हम लोग का फिल्म थिएट्रिकल रिलीज़ होगा पूरे आसाम में। तो अगर आप लोग पायरेसी करते हो तो ये हम लोग का उसके ऊपर इम्पैक्ट पड़ेगा और उसके बाद कोई भी प्रोड्यूसर दोबारा फिल्म बनाने की हिम्मत नहीं करेगा अगर उसको पैसा वापस नहीं मिले। तो उसके बाद लोग अगर कहेंगे कि फिल्में नहीं बनती, ये नहीं बनती, तो ऐसा कुछ नहीं है। तो आइए आप लोग देखिए, अच्छी तरह से देखिए और पायरेसी मत कीजिए, हम लोगों को बचाइए और हम लोग को मतलब और फिल्म बनाने के लिए और हम लोग को इंस्पायर कीजिए। कितना बजेट था आप लोगों का ये फिल्म? तो ये पता नहीं। बिथांनिफ्राय मोनथिबाय, नैबे समाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लाबावगोन दे बेहाय नोंथांमोना बे सावथुनखौ दिहुनबाय, दा बेहाय बेसेबांसो बाजेटाव नोंथांमोना बेखौ बानायखो बा नोंथांमोना आबुं महर मोनहोनो हाखो? एक्चुअली बेखौ बुंनो थाङोबा एसे आरो बेक थांफिननांगोन, मानोना जों जेब्ला सावरायदोंमोन माने बे फिल्मनि माने माबायाव स्ट'रिखौ लानानै, होमबा फार्स्ट एक्चुअली आंनो प्रडिउसार हिसाबाव आंनो आवगायदोंमोन। ओमफ्राय जेब्ला जोङो माने प्लेनिंआ जोबजोब्बाय होमबा जोंना बाजेटआ थारमाने डाबलनिफ्रायबो बारा थारमाने फैबाय आरो बाजेटआ। थ' बेनिखायनो थारमाने आब'आनो जायो प्रियम केरकाटारि, थ' बेनि हेल्प लानाय जाबाय। थ' बाजेट बुंनो थाङोबाथ' अलमस्ट 50L थारमाने 50 लाख खासाखासियानो थांदों आरो। थ' बेनिखायनो आं माने आंनिफ्राय रिकुवेस्ट आरो बे मुभिखौ नायबा अनेक जारिमिन नुनो मोनगोन आवगायनि, नायफैदो, मोजां गाज्रि एसे नोंसोरबो एसे एडभाइस होदो आरो आंनाव मोनसे बिसास जे नायनानै मोजां मोनगोन, बेनो आरो। दा बेहाय रायजो राजाफोरा बिथाङा बुंदों मा बे भुटान आरो नैबे खाथियाव भुटाननि खाथियाव थानाय जे बर'फोर बा थामहिनबा नैबे बर' बिदेशिखौनो होनां बेहाय, दा बेजों बै समाव जिखिनि जाथाय जानाय बेवहाय हिस्टरिकेल मोनसे आबुं मोनसे सावथुन होननानै बेवहाय फोरमायनाय जादों। दा बेहाय बेनि अनगायैबो मा मा बेवहाय सिनखौ नुनो मोनगोन बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायनो हागोन नामा? फार्स्टआव जाहैबाय जोङो आवगायाव 1958नि आवगायाव मा जारिमिन जादोंमोन भुटाननि माने जोंनाथ' एक्चुअलि बर्डार एरियामोन आरो बै समाव एक्चुअलि बे जायगायानो जाहैबाय भुटाननि एरिया गोलैयोमोन, भुटान दुवार जायखौ बुङो। थ' बे एरियायाव मिन्थिगोन नोंथांमोना बिजनि एरियानिफ्राय लानानै अदालगुरिनि किसु पार्ट लानानै आप टु सिक्किम पार्टसिम बिसोरो थारमाने बिसोरनि एरिया गोलैनायखाय बिसोरो लागान माने टेक्स कालेक्ट खालामफैयोमोन। थ' बे एरियायाव अनेक जोंनि बर' जायगाफोराबो इनक्लुडमोन। थ' बै समाव बिसोरो टेक्स कालेक्ट खालामनो फैनायाव जेब्ला टेक्स मोनामोन होमबा जेनेबा माने मानसिफोरखौ हमै स्लेब बानायना लाङो, सिख्लाफोरखौबो सेक्स स्लेब बानायोमोन। थ' बेखौ लानानै जों स्ट'रि बानायदों, खिन्थु जोंनि बर' कालचारेलाव मा बै समाव दंमोन जों एसे थारमाने जों ट्राइ खालामदों आरो जोंनि बर' कालचारेलखौबो जों देखायनो थाखाय। दा रायजोफोरा नुबा मिथिगोन, दा बेखौ बेस खालामनानैबो आं एसे डाइरेक्टरखौ बुंदों जे जोंनिबो किसुमान जे जोंनि माने कालचारेलाव जोंनि दं बेखौबो जाहाथे बेरखांहोनो हायो। आरो आं मानो मोजां मोनदों, मानोना जोंनि बे सिजौ मुभिखौ नो डाउट दाबो जों लकेलाव रिलिज खालामाखै, खिन्थु बे मुभिया नेसनेल इन्टारनेसनेल अनेक जायगायावनो स्क्रिनिं जादों आरो नायनानै जोंनि बर' हारिया मा, जोंनि बर' समाजा मा खालामो बेखौ एसेबाबो मिन्थिनो हादों। थ' बेनिखायनो आं गावखौनो गोग्गानाय मोनो आरो जे जोंनि सिजौ फिल्मखौ जे नायनानै मोजां मोनदों। थ' रायजोफोरनिसिम आंना खावलायनाय, नायदो बे मुभिखौ। आरो बांसिन बेवहाय माबेखौ बेरखांहोनो नाजादों बे सिजौ सावथुननि गेजेरजों, माबे मोनसे बिथिंखौ बांसिन बेवहाय बेरखांहोनो बा पाब्लिकआ बेखौ जेनेबा नायनायाव जे बे बिथिङाव नैबे सावथुननि बेखौ बांसिन माखौ फकास खालामनाय जादों? बै समाव जेब्ला माने जोंना भुटान एरियायाव जि बर' गामिफोर दंमोन, माबादि बिसोरो फेस खालामोमोन बै समाव, बेखौनो बेरखांहोनो थाखाय जों बे फिल्मनि माबायाव जों एसे ट्राइ खालामदों। आरो बेयाव बिफा फिसालानि मा रिलेसन बेखौबो मिथिगोन। आरो टटेलि माने मुभिखौ जुदि मोजाङै नायोबा मिथिगोन मा नाथाय जोंनि कालचारेलखौबो बेयाव देखायनाय जादों। थ' नायदो रायजोफोर। आरो बेनि गेजेरावनो नोंथाङा बै सावथुननि जायखिजाया मोनसे खोन्दोनि बेहाय फावखौ दा फोरमायनो हागोन नामा? जायखिजाया गेजेरनि खोन्दोखौनिबो।
एक्चुअलि आंनि केरेक्टाराथ' एक्चुअलि भुटानिससोमोन आंनि केरेक्टारा जाहैबाय सासे माने लिडारनि सेकेन्ड लिडार केरेक्टार थ' बै केरेक्टारखौनो आं एक्चुअलि लादोंमोन बेयाव भुटिया आरो बर' लेंगुवेजबो एसे दं थ' भुटानिस लेंगुवेजखौसो बुंनांसिगोन जंका लेंगुवेज जायखौ बुङो थ' बे जंका लेंगुवेज सोलोंनो थाखाय एक्चुअलि आरोबाव भिलेननि रलाव जोंना जयन्त नार्जारिबो दंमोन थ' जों सोलोंनो थाखाय जंका लेंगुवेजनि थाखाय सासे स्पेसियेलि जोङो भुटाननिफ्राय मानसि लाबोनाय जादोंमोन थ' बेजों जोङो अलमस्ट जोङो 20-30 डेजसो जोङो सोलोंदों बेनो आरो एसे फोरमायनो डायलगाथ' एक्चुअलि भुटानिस डायलगसोथ' बावनाया थेवबाबो एसे माने सर्टैनो बुंसै नेमाला सिगिबै नागेबे नागेबे सिगिबै थारमाने जाहैबाय दाया आं मावाखै नोंसो थ' भुटान लेंगुवेजआ खिन्थु एसे बावबाय आरो भुटानिसफोरा खोनाबाय खिन्थु बिराद रागा जोंगोन जायानो जाथों बिराद जोंना माने बै समाव रंजानाय जमनि बिराद जादोंमोन आरो मानोना जों गोदान एक्सपिरियेन्स गोदान लेंगुवेजखौ लानानै जों एक्सपेरिमेन्टबो बहुत खालामदों थ' बे मुभिया आंनि थाखाय माने मोनसे अनेक सिमां बादिसो मोनो मालाबा बे मुभिया जे ओंखारनानै फैबाय साक्सेसबो जाबाय दिनै थ' रायजोफोरनिसिम खावलायनो थाहैबाय जे मुभिखौ नायथारदो आरो मोजां मोनगोन आं मिथिगौ दा बेहाय नोंथाङा भुटान दा एसे भुटानिसनि राव नोंथाङा सावरायबाय बा नोंथाङा बेसे डायलग होबाय आरो बेवहाय रलाबो नोंथांनिया बे भुटानिस भिलेन बायदि रल नोंथाङा बेहाय खालामबाय दा बेहाय लेंगुवेजखौ नोंथाङा माबोरै रोंखो बेखौ एक्सपिरियेन्सखौ फोरमायनो हागोन नामा लेंगुवेजखौथ' जंका लेंगुवेजनि थाखाय जोङो भुटानिस मानसि लाबोखादोंमोन बै समाव आरो बे फिल्मा बिदि नङा जे मास मोनसेयावनो जोबनाय बेखौ जोङो फार्स्टआवथ' जों रिसार्च खालामग्रोदों स्क्रिप्ट बानायनायनि आवगायाव बेनि उनाव जोङो स्क्रिप्टखौ बानायनायनि उनाव जों अनेक जोंथ' हम लोगों ने तो भूटान पारो और थिम्फु गेलेंफुं तो अनेक जोङो थारमाने भुटान एरियाफोराव जोङो स्लेभारि सिस्टेमा मामोन बे बुस्थुखौ जोङो प्रपार बुस्थुखौ मिथिनो थाखाय जों थांदोंमोन आरो मानोना बेफोर मुभिफोरखौ बानायोबा बहुत कन्ट्रोभार्सिबो जानो हागौ बेनिखायनो जोङो प्रपार मामोन मा जादोंमोन मा जायाखैमोन बेनो आरो बे बुस्थुआ जे दं पासागा होननाय जायगायाव थांबानो मिथिगोन मानोना बेयाव अनेक इन्डियान लुक्सनि मानसि थारमाने जेनेबा हिन्दी लेंगुवेजनि मानसिनि लुक्सआ बेयाव दाबो लकेलिटि बेयाव माने लकेल दा सिटिजेनशिप जानानै दं दा बेयाव जायखौ बिसोरो दा इन्डियान खिन्थु बिसोर बै समनिफ्रायनो थानायखाय बिसोर दा लकेल जाहैबाय आरो सिटिजेनशिपआथ' आलादा जाहैबाय खिन्थु बिसोरनि लकेल भुटानिस होनानै लायो बिसोर दा थ' बेनो आरो ओमफ्राय जोङो अनेक भुटान दुवारफोरावबो जों गामि सिं थांनानै जोङो बेफोरखौ जोङो पुरुना मानसिफोरखौ लोगो हमनानै जोङो मा जामारदोंमोन मा जायाखैमोन अदालगुरियावबो सिं किसु जायगायाव थांदोंमोन बिजनि सिङावबो थांदोंमोन जोङो थ' बे मुभिया बुंनो थाङोबा जों अनेक खस्थ' खालामदों आरो आर्टिस्ट जों नागिरनायावबो मेन केरेक्टाराव उन्दै गथ'निसोमोन रलमोनथ' जोङो क'क्राझारावबो जों नागिरफैदोंमोन बे आर्टिस्टनि थाखाय जों अनेक जायगायावनो अडिसन लादों लास्टआव थाङै इउएन एकाडेमिनि स्टुडेन्ट बरपेटा रडनिनो मोनदों खाथियावनो आरो एक्सुवेलि फार्स्ट जाय मेन केरेक्टारावमोन जायखौ सिजौनि केरेक्टार लादों बे केरेक्टारा एक्सुवेलि आलादा सासे माने खुदिया गथ'निसोमोन आरो खिन्थु बेनि उनाव रला माने भिजिट होनाया मोनदों माने बाय लाइकलि थ' मोजां पारफरमेन्सखौनो खालामदों बेनि जाहोना वाशिंटन डिसिआवबो दिनै एवार्ड मोनबाय दा बेहाय नोंथाङा बुंदों जे भुटानाव थांनानै बेखौ जिहेतु खायसे जायगाफोराव एक्जेक्ट बेखौ लकेसनाव थांनानै नोंथांमोना रिसार्च खालामदों दा बेवहाय जिहेतु मोननै हादरनि मोनसे मुभि बेयो जिहेतु आसामनिफ्रायबो बेवहाय खायसे जारिमिना थाबाय जों गुबुन फारसेजों जों भुटाननिबो जिहेतु जोंनि गुबुन हादोर बे हादोरजों मोननै हादोरखौ जों बुंनांगोन दा बेनि गेजेराव बै स्ट'रि दिहुननायाव आरो बै जायगायाव थांनायाव माबायदि नोंथांमोना स्ट्रागल खालामनो गोनां जादोंमोन जों जेब्ला फार्स्ट डिसकासन जादोंमोन
ओमफ्राय जोङो फार्स्टआव जोङो भुटानाव थांनानै एसे आइडियासफोरखौ लाबा आंनाबो अनेक लोगो दं भुटानिसफोरनि बिसोरनावबो सोंबाय स्ट'रिया मामोन एक्सुवेलि बिदि जामारदोंमोन ना जामाराखै जोङो गुगोलआव सार्च खालामबाबो जों मोनगोन किसु ओमफ्राय जोंना किसुमान आवगायावबो लिरनाय जोंना माने स्ट'रिफोरा बेफोर लेखाफोरा दं थ' बिदिनो जों अनेक जायगायावनो थांदों आरो थांनानै जोङो ओमफ्राय जोंना बिशाल बिशालिया स्क्रिप्टखौ लिरनाय आरम्भ खालामबाय ओमफ्राय आंबो किसुमान बुस्थुखौ बुंबाय बेनो थ' बिदिनो माने स्क्रिप्टआ रेडि जाबाय रेडि जानायनि उनाव जोङो माने वार्कशप खालामनाय जेब्ला जोब्बाय होमबा जों स्टार्ट खालामबाय आरो दा बेहाय नोंथांमोना थांनायाव आरो जोङो बेनि गेजेराव बुंनोसै जिहेतु जोंना मेन स्ट'रिया जाहैबाय मोनसे केम्पनि गोजौआवसो भुटानिसफोरा जेब्ला बेयाव जोंनि गामिफोराव फैनानै जेब्ला मानसिफोरखौ स्लेब बानायना लाङो अबेयाव दोनोमोन बेनि स्ट'रि बेस खालामनानै जों मुभिखौ बानायदोंथ' बेयाव जोंनि सायखंगुरि होननाय गामि दं आरो बेयाव टटेलि जों सेटखौनो बानायजोबदों आरो जिहेतु जोंना माने बै एरियायाव जे हाजो हालानि माने बहुद माने सर्ट दंमोनखाय जोङो अरुणाचलाव जोङो थांनानै जों खालामहैदों जों अरुणाचलावबो अलमस्ट 10 days दंहैयोमोन आरो बिनि उनाव जिहेतु हाग्रा माने जोंना माने माबा नांगौ बेनिखायनो जों जोंनि मानासाव लानाय जादों लकेसना मोनथाम मोनब्रैसो जायगायाव लानाय जादों आरो बेफोर जिहेतु नोंथांमोना गुबुन जायगायावबो जिहेतु थांनानै जिहेतु बेखौ एसे लिरहैनाय आरो रिसार्च खालामनो थांबाय बेहाय बादाफोर फैदोंमोन नामा बिदि सोरनिबाफोर बा भुटानिसफोरनि बिदि हेंथाफोर फैदोंमोन नामा बाराथ' फैयाखै खिन्थु आं एसे खोनानो मोन्दों लास्ट टाइम जेब्ला जोङो अरुणाचलाव धिरां होननाय जायगायाव जोंना ट्राइबेल इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल जादोंमोन होमबा बिसोरनिनो भुटानिस सासे आर्टिस्ट आरो मोजां बेयाव दा बलिउडआवबो मावगासिनो दं बे रामे होननाय फिल्म राम थ' बिसिनावबो सावरायदों जाहैबाय बिसोरनि भुटानावबो जे बिदि मुभि फैदोंनो माने भुटानिस माबाखौ लानानै मानोना जोंना मुभिया सिज'आ इन्टारनेसनेलबो अनेक जायगायावनो स्क्रिनिं जादों इन्डियान पेन'रामावबो मोन्दों आरो भुटानिसनि बहुद दा माने बे फिल्म लाइनावथ' दा ओंखारबाय बिसिना थारमाने टाचाव थायोथ' बेफोरो आरो आजिखालिथ' नोंना इन्टारनेटआव आजिखालि नोंना इउटुब नुजोबखायोनो थ' बेखौ बिसोरो सावरायनाय नङा सावरायलायदों बा बिसोरो माने जेब्ला आंखौ लोगो मोनबाय ओमफ्राय बिसोरखौ आंनाव माने मिथियो आरो सिजौ होननानै जे फिल्म भुटानिसफोरखौ लानानै जे खालामदों जों सानैबोथ' एसे गिलायलायदोंमोन माबासो बुङो नामा होननानै थ' बेनो आरो दा बेहाय नोंथांमोना जिखिनि बे रलखौ खालामबाय दा बेहाय स्पेसियेलि माबे लेंगुवेजखौ लानानै नोंथांमोना बानायदों खोनानो मोन्दों बेवहाय एसामिसबो जागोन होननानै खोनानो मोन्दों जोंथ' एसामिस आरो बर' लेंगुवेजाव जोंना हल रिल्सखौ खालामगोन सानदों मानोना डाइरेक्टरा बुंनाय बादिबा बे फिल्मा खालि बर'निल' जानानै थायाखै मानोना बे मुभिखौ गासिबो मानसिया नायनांगौ बेयाव जारिमिन अनेक दं थ' बेनिखायनो जों मा सानदों जों अल आसाम थियेटारिकेल माने जोङो हल रिलिज खालामनो सानदों आरो जों दा बेहाय नोंथांमोना जिखिनि जिहेतु सेप्टेम्बराव नोंथाङा बुंदों बा सेप्टेम्बराव बेखौ रिलिज खालामनायनि मोनसे सेप्टेम्बराव दा बेहाय आंनिफ्राय मोनसे सोंथि आरो जानो हागौ बेयो बर' रायजो राजाफोरनि आरो जाय बिथांमोना सावथुन दिहुनो बिथांमोननि मोनसे सोंथि जानांगौ बेयो दा बेहाय बर'आव जुदि नोजोर होयोब्ला नोंथांमोना हल रेकर्डिंनि थाखाय बा हलनि थाखाय बे बानायगोन होननानै बुंदों नाथाय बर'नि एरियायाव बा बिटिआर ओनसोलाव बेफोरबायदि हल गैया दा बे बिथिङाव नोंथांमोना बेसेबां जाफुंसारगोन दा हल होनो थाङोबा जोंना आं मिन्थिनायाव क'क्राझाराव मोनसे हल दं गल्ड सिनेमा हल बङाइगावआव दा गोदानै दिनै आं मिन्थिनायाव दिनै जागोन ओमफ्राय गल्ड सिनेमा हल आरो बङाइगावआवनो दं आरो टंलायावबो मस्ट प्रबेबलि दं आरो उदालगुरियावबो दं नामा थ' बारा गैखाया बेनिखायनो हलनि कनसेप्टबा नोङो मालाय माने दा जेनेबा जिहेतु आसामाव आसामिस फिल्मा सोलियो थ' बेखौ जों दाब खालामनानै दा एसामिस लेंगुवेजावबो खालामबासो अल आसामाव जों देखायनो हागोन मानोना बे मुभियाव अनेक फाइनेन्सियेलिबो बुंबाय आं माने इनभेस्ट माने माबा जादों थ' बेखौ रिटार्ननि थाखायबो जों अनेक साननांगोन मानोना बे मुभियानो जोबथा नङा आरो नेक्स्ट प्लेनिंआव दं मानोना जोंना रिटार्ना जुदि फैयाबा होमबा नेक्स्ट फिल्मखौ जों खालामनो थाखाय एसेबाबो जों माने मा होनो जों साहसखौ मोननाय नङा आरो बेनिखायनो रायजोफोरनिसिम माने रिकुवेस्ट थाबाय आरो मुभिखौ जाहाथे नायो आरो पाइरेसि खालामनाङा पाइरेसि खालामबा जोंनावबो अनेक प्रब्लेम जागोन
दा बुंनो थाङोबा न' डाउट आं 2002 निफ्रायनो बे सावथुन मुलुगजों दं खिन्थु आं एज ए प्रडिउसार आं देग्लायसो आं को-प्रडिउसार बे सिजौ फिल्माव तो आंनाबो मोनसे प्लेनिं दं नेक्स्ट जाहाथे आं रायजोफोरनिसिम जोंनि बर'नि माने अनेक जारिमिन दं बेखौ जाहाथे आं गावनो प्रडिउस खालामनानै जाहाथे रायजोफोरनिसिम देखायनो हायो अनेक दिन्थिनो हायो तो बेनो आरो बुंनायाव जुदि आंना जुदि माबाफोर माने गोरोन्थि जादोंबा निमाहा खा आरो दा बेखाय आङो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन आरो बे बाथ्रायाव जों बुंनांगोन जे हलनि बाथ्राखौ एसे रायखांदों दा बिटिआर ओनसोलाव बे हलनि गोनांथि दंना गैया जिहेतु जोंनाव गोबां बर'नि सावथुन दिहुनगिरिफोरा सावथुन दिहुनो बे जारिमिनानो बे समाजारि बुं बे कमेडियान बुं जायखिजाया सावथुनखौ बेवहाय दिहुननाय जायो नाथाय जों नुयो जे मोननैसो सिजनावल' बांसिन सोलिनाय नुयो जोङो जुदि नोजोर होयोब्ला खायसे खायसे सिजनफोराव बर'नि सावथुना दिहुनब्लाबो बियो सोलिनायखौ जों नुनो मोना नाथाय जेब्ला फुजा जायो बबेबा मोनसे जुदि अकेसन दा बै टाइमावल' सावथुनखौ दिन्थिनाय जायो आरो बे मोनसे जायखौ जोङो टुरिंबो होननानै बुङो नङा होमब्ला दा बे सिस्टेमाव दिहुननाय प्रजेक्ट बायदियाव दिन्थिनाय जायो दा बे बिथिङाव जुदि नोजोर होयोब्ला जोंनियाव गोनांथि दंना गैया जे नैबे बोसोराव गासै दानावबो दिन्थिनो हानाय सुबिदा जेरै हल बायदि खालामनायनि गोनांथि दंना गैया होनना नोंथाङा सानो बेथ' दं मानोना जोंना हल होननानै बुंनो थाङोबाथ' हलानो गैखायानो बारा क'क्राझाराव मोनसे बङाइगावआव दा जादों टंलायाव दं हार्डलि बेसे खम माने खमथार दा जुदि गभर्नमेन्टआ जुदि स्टेप बाय स्टेप एभ्रि इयाराव जुदि हाथाराबाबो जुदि गंनै गंथाम खरि हल जुदि खालामबाय थायोबा होमबा जुदि जोंना जुदि साफिसियेन्ट जुदि दा जेनेबा जोंना डिस्ट्रिक्टआ बुंनो थाङोबा मोनबा जानानै दं थ' बेयाव साब डिभिजनबो दं जि प्रपार जोंनि बर'फोर बेयाव जुदि मेजरिटि जायगाफोराव जुदि माने मिनि सिनेमा हल जुदि बानायनानै होयोबा बेयाव नोंना प्रडिउसाराबो थांनानै थागोन आर्टिस्टफोराबो थांनानै थागोन आरो मोजां मोनसे गभर्नमेन्टआबो रेभिनिउ मोनगोन थ' जोंना जों जुदि टारगेट खालामनानै लायो हाथाराबाबो जेनेबा मोनसे गभर्नमेन्टनि टार्मसआ जाहैबाय 5 इयार्स थ' 5 इयार्सआव जुदि हाथाराबाबो जुदि मथा मथि नोंना 10निफ्राय जुदि 15तासो हल बानायोबा आं बुङा जे 100ता 200ता नांगौ होननानै थ' बिदिनो स्टेप बाय स्टेप जुदि बानायोबा अभियासलि मोजांनिफ्राय मोजां जों क्वालिटिखौ बानायनानै लांनो हागोन मानोना टुरिंआव मा जायो दाथ' कभिडआ लास्ट 2 इयार्सनि 3 इयार्सआनो जासिगोन एकदम माने जोंना बे बुस्थुआ माने बहुत माइनास जानानै दं खिन्थु हल जायोमोनबा दा गभर्नमेन्टनि माबायावनो थागोनथ' बे बुस्थुआ सिङावनो थागोन थ' बेयाव थारमाने सिस्टेमेटिकलि जाहैगोन दा आं मिथिनाय बादिबा आवगायाव बारा माने प्रशासननिफ्रायबो बारा पारमिसन लानाङामोन खिन्थु दा एभ्रि स्टेपआवनो माने पारमिसन डिसिनिफ्राय लानानै पुलिसनिफ्राय लानानै लानांगौ गोनां जायो बेनिखायनो टुरिंआ आवगायाव 150निफ्राय 200सिम आं खोनादोंमोन आरो जे माने बर' एरियाफोराव थारमाने माबायोमोन होननानै माने टुरिं जायो होननानै दा बे माने 50%बो दा माने खम माने जाबाय आरो 120 बा 50% बा नोङो 60 थ' प्रब्लेमा बेनो आरो थ' बेनिखायनो आं खावलायो माने जुदि गभर्नमेन्टआ जुदि इनिसिएटिभ लायोबा मोजां जायो खायसे खायसे ओरैबो मालाबा नुनो मोनो जे बर'नि खायसे खायसे जायगाफोराव प्रजेक्ट दिन्थिनो थाङोब्ला बेवहाय फाइनान्सियेलि बेलायावबो माब्लाबा खम बारा माब्लाबा मानसि जायाब्ला सासे नोंथाङा जेरै नैबे सावथुनखौ दिहुनदों खिन्थु मानसि जायाब्ला बे प्रजेक्टआव जिखिनि फैसा नोंथाङा मोननांगौ बैखौ मोननो नागिरा दा बेहाय मा बुंगोन दा बिदिबायदि जायो खायसे खायसे जायो आंबो खोनादोंसो एज आं दहाय बुंनाय बायदिबा आं प्रडिउसार हिसाबाव देग्लायसो फार्स्ट टाइमथ' आंथ' आर्टिस्ट हिसाबावसो माने अनेक रल माने माबादों थ' बे प्रब्लेमा जायो माने अडियेन्सआ खमबा नोंना जेब्ला माने फाइनान्सियेलि मेटार फैयो होमबा मालाबा सोरबा मोनो सोरबा मोना बेखौ आं खोनागासिनो दं एडभान्स हिसाबाव जेनेबा साप'ज हमना ला मोनसे फिल्म नों माने कमिटिनो नों 20,000 होबाय फार्स्टआव बिसोरो 10,000 होबाय बिनि उनाव जेब्ला अडियेन्स जायाबा होमबा बिसोर अनेकानो रिकुवेस्टबो खालामो अनेका होनोबो हाया थ' बेयाव टेकनिकेलि प्रब्लेम गैयै नङा दं आरो दासो आं मोजाङै मिन्थिसिगोन आरो मा जागोन आरो दा बेहाय आङो नोंथांनिफ्राय जे मोनथिनो लुबैगोन जे बेहाय नोंथाङा सिजौ सावथुन जिहेतु नोंथाङा दिहुनबाय दा बेहाय नोंथांनि गोसोखांथाव बेवहाय कमेडियानो बुं जायखिजाया नोंथांनि बे गोसो बेवहाय बेलेन टाइपनि जायखिजाया नोंथांनि गोसोखांथाव मोननैसो बाथ्राखौ फोरमायनो हागोन नामा बे मुभिखौ खालामनानै अनेक एक्सपिरियेन्सबो मोनबाय आं
जोंना फंबाय बिशाल बिशालियाया माने गोदानबाबो अनेक बेना आइडियासफोर दं अनेक टेक्निकेलि अनेक माने बे हिसाबाव माने आं अनेक सोलोंनोबो मोन्दों आरो सोलोंनायाथ' आरो मालाबाबो जोबनो थाङा थ' फुर एक्सपेरिमेन्ट बादि खालामनाय बादि जादों आरो बुस्थुआ मायाव मा दा लास्ट इन्डिं मोनसे शट दं बेखौ आं दा बुंथ'ला बेखौ आं सबसे मोजां मोनो आरो बुस्थुखौ लास्ट इन्डिं टाइमाव आरो ट्रेलारावबोथ' देखायनाय जाजोबाखै बेखौ नायदो नायनानै बुंदो आरो कमेन्ट्सआव मा जादों आं माबायदि खालामदों मोजाङाव मोजां गाज्रिबा गाज्रि आरो मायाव एसे आं मोजां खालामनांगौ माबा मोनसे माने मा टाइपनि माने केरेक्टारखौ थ' रायजोफोरानो नायनानै बुंदो नोंथाङा गोबाव समनि उनाव सिजौखौ बानायबाय दा बेहाय नोंथाङा रिलिज खालामनो थांगासिनो दा बेहाय रायजो राजाफोरा बर'नि सावथुन मुलुगनि जाय बिथांमोना अनसायो जाय बिथांमोना नायगिरि बिथांमोन नोंथांखौ खम नुनो मोनो माने बिराद गोबावजों आरो जा खालामो एसे पारफेक्टखौ खालामो दा बिथां मानि थाखाय खम नुनो मोनो नोंथांखौ एक्सुवेलि मोनसेल' आं बुंनो थाङो जे क्वान्टिटियाव नङा क्वालिटियावसो एक्सुवेलि मानसिफोरा माने खामानि मावनांगौ आरो थ' आं बुङा जे आं बिराद पारफेक्ट होननानै आरो आंनि समनिबो एसे आंखाल फेमिलिबो जाबाय आंना थ' पेरेलेलि दा खालि जुदि जोंनि सावथुन मुलुगावल' जुदि थायोबाबो जोंना फाइनान्सियेलि बहुत प्रब्लेम जायो बेनिखायनो आंना आलादा खामानिबो एसे एनै दं थ' बेयावबो एसे टाइम होनो गोनां जायो बे नङा जे आं माने मुभिखौ जे गारथारनाय बा माबानाय बे नङा आरो मोजां प्रजेक्ट जुदि आंनिसिम अफार फैयोबा अभियासलि आं खालामगोन आरो नायनोसै आंनि प्रडाक्सनावबो आं नाजाबावगोन जुदि फाइनान्सियेलि जुदि आं जुदि एसे आरोबाव जुदि मोजाङैनो फाइनान्सियेलि स्ट्रं जायोबा थ' बेनोसै नोंथांनि नेक्स्ट प्रजेक्टआ मा जागोन दा बेथ' जिहेतु जाखासिगोन नेक्स्ट प्रजेक्टआ एक्सुवेलि मालायनि प्रजेक्टआव आं मावदों सायखं होननाय बे मुभियावबो गाज्रि जायाखै नायजायो बे टटेलि थारमाने फेक इनकाउन्टारनि गोजौआव मुभिया जादों आंनि अपोजिटआव हेलिना दं आं दं ओमफ्राय डाइरेक्सनाव जेसास केलकाटारि दं केलकाटारि दं डिअपिआव शुटिंआ अलमस्ट जोब्बाय एसे भइस डाबिं दंबावो देग्लायनो नुनो मोनगोन बेखौबो दा बेहाय नोंथांमोना सिजौ सावथुनखौ जिहेतु सेप्तेम्बराव लन्च खालामनो नागिरदों खायसे ओरैबायदि दङ जाय बिथांमोना नायनो गोसो हांखुर जानानै दं दा बिथांमोननि थाखाय बा बिथांमोना माबोरै मोननो हागोन नोंथांमोना मोनसे फिसा जिहेतु प्रजेक्ट दिन्थिनो थाखाय गोबां बिटिआरनि आरो आसामनि गुबुन जायगायाव नोंथांमोना बिदिनो दिन्थिनो थाखाय सिगांदों दा बे बेलायाव खायसे नोंथांमोननि एडभान्स नोंथांमोननियाव जगाजग खालामनो बा मा राहायै बिथांमोना मोननो हागोन दा आं मोनसे फन नाम्बार होखादों आलादा जायगायाव दाबो आं फन नाम्बारखौ बुंनानै होनोसै थ' आंनि फन नाम्बारा जाहैबाय 9859090160 थ' बे नाम्बाराव आंनिनो नाम्बार बे आंखौ कन्टेक्ट खालामबा बेयाव बुक खालामनो हागोन आरो बर'लेण्ड बुब्लिनिसिमबो आं नाम्बारखौ होलांगोन बेयावबो कन्टेक्ट खालामबाबो मोनगोन थ' बेनोसै दा बेहाय जाय बिथांमोना बुकिं खालामगोन वाटार टेलिफननि गेजेरजों बेनि गेजेरजों बेहाय माबाफोर फाइनान्सियेलि नोंथांनो एग्रिमेन्ट होग्रोनांगोन नामा बेखौ आं दासिम प्लेनिं खालामाखै जास्ट खालि दिनैसो आं एक्सुवेलि बुंबायथ' मिडियानिसिम थ' आं बेखौ थांनानै एसे प्लेनिंखौ खालामबावगोन थेवबाबो दा फनजों माने दा बुक खालामना दोननो हागोन ओरैनो बबे जायगानिफ्राय कमिटिफोरा कन्टेक्ट खालामनो हागोन आंजों थ' उनाव माबायदि खालामजायो बेखौ आंबो एसे मोजाङै सावरायनानै बुस्थुखौ आवगायगोन आरो जोबथारनायाव माबाफोर बर'नि जाय जाखांफु जायगा बिथांमोना सावथुन दिहुनो आरो लोगोसेनो बर' रायजो राजाखौ माबाफोर बुंनो मेसेजफोर होनो दं नामा बे समाव जाफुंफुनाय आर्टिस्टफोरनिसिम बेले खावलायनाय थ' आंबो एज ए आर्टिस्ट हिसाबाव आंबो सोलोंगासिनो दं दा नोंसोरखौ मोनसेल' खावलायो जे प्रपार जुदि जोंनि मा होनो सावथुन मुलुगाव फैदोंबा होमबा एसे नोंसोरबो गेजेर वार्कशपआव थां आरो एक्टिङा मा बुस्थु बेखौ मोजाङै सोलोंनानै बुस्थुखौ जुदि आवगायोबा होमबा मोजां जायो मानोना जोंना सोलोंनो गोनां अनेक दं आरो दानाथ' नोंना सोलोंनो थाखाय बहुत वार्कशप जाबाय थायो गुवाहाटिफोरावनो बा जायना केपासिटि दं बाहेरायावबो थांनानै कर्स लाहैजायो थ' आंनिबा बेफोरखौ जुदि खालामबोयोबा होमबा माने एसे लं रान खालामनो हायो आरो नङाबा मोनसे समावनो नोंना फुल स्टप जानानै थागोन खारन
मानसिफोरनि टेलेन्टखौसो नायोथ' नों माने बिदि नङा जे बे लाइना खनसे खननैल' ओंखारबाय बेयावनो नोङो माने खालामब्ला बिदि नङा आंना खावलायनाय आरो प्रपार बुस्थुखौ सोलोंनानै फैबा मोजां जायो आरो रायजो राजाफोरखौ माबाफोर खावलायनो दं नामा बे नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेराव रायजो राजाफोरनिसिम बेखौनो खावलायनो थाहैबाय सिजौ मुभिया सेप्तेम्बरावनो नुनो मोनसिगोन आरो अलरेडि अनेक कमिटियानो आंजों कन्टेक्ट खालामगासिनो दं गामि गामियावथ' बेखौ देखायनाय जाखासिगोननो थ' रायजो राजानिसिम आरोबाव खनसे खुलुमनो थाहैबाय सिजौ मुभिखौ नायफैदो नायनानै जोंखौबो एसे अननाय एसे बेखौनो आरो आंना खोथाया नंगौ बे समाव सिजौ जे सावथुन बे मोनसे जारिमिनारि सावथुन जायखौ भुटान आरो आसाम जिहेतु नैबे बिटिआर ओनसोलनि साखाथि थानाय जे ओनसोलफोर बर' रायजो राजाफोर आरो बेनि अनगायै बे साखाथियाव थानाय रायजो राजाफोरनि बेवहाय जा आबुं जारिमिन बेखौ दिन्थिगोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बे सावथुनाव थारैनो नायनो गोनां होननानै जों नैबे समाव बुंनो हायो आरो लोगोसेनो बे सावथुनाव मा नुगोन बेनि सोमोन्दै बिथाङा रोखायै फोरमायबाय आरो माब्ला रिलिज जागोन बेनि सोमोन्दैबो बिथांमोना फोरमायबाय थारैनो नोंथांमोनाबो बिथांमोननि जे दिहुननो लानाय जे सिजौ सावथुन बे सावथुनखौ नोंथांमोना नाय बेखौनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय खावलायबाय आरो लोगोसेनो नैबे समाव नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ बड'लेण्ड बुब्लिनि होनायनि थाखाय साबायखर थाबाय गोजोन्थों नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738